हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जादों डमिसिल एबा पिआरसि सार्टिफिकेटखौ जोङो माबोरै डाउनलड खालामनानै लानांगौ एबा स्टेप बाय स्टेप जोङो माबोरै एप्लाइ खालामनानै जोङो लानो हायो, बिनि स्टेप बाय स्टेप दिन्थिलांनो नोंथांमोननो आखायाव लादों। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना फारि फारि। जोङो पिआरसि अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो थाखाय जोङो गिबियाव अफिसियेल वेबसाइटआव थांनोसै। जोङो अनलाइन डिस्ट्रिक्ट टाइप खालामनानै होदो। जोंहा दंखायो, टाइप खालामनोसै, लिंकआव थुनानै होनोसै। गोजौआव नुदों जों अनलाइन डिस्ट्रिक्ट, बेवहाय थुनानै होदो खनसेबाव फिन। बेनि उनाव साइटखौ डेस्कटप खालामनानै लानांगौ नोंथाङा, अब्लासो मोजां जायो। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनदों। जों गोजौआव गभर्नेन्स सार्भिसेस बेवहाय थुनानै होदो। जोङो बेबादि इन्टारफेस मोनगोन। बेवहाय इमेल एड्रेस आरो इउजार नेम एबा स्क्रिन नेम, जाय जोङो स्क्रिन नेम खालामदोंमोन सिगाङाव, बेनो पासवार्ड हिसाबै बाहायजागोन। बेवहाय इमेलखौ टाइप खालामदो, बेनि उनाव स्क्रिन नेम। दानिया लगइनआव थुनानै होदो नोंथाङा। जोङो बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दानिया बेबायदि इन्टारफेस मोनोब्ला जोङो बेवहाय गोजौआव सेलेक्ट नुदों। बे सेलेक्ट अप्सनाव नोंथाङा मा एप्लाइ खालामनो, मा एप्लिकेसनखौ एप्लाइ खालामनो नोंथाङा बाव टाइप खालामनांगौ एबा सेलेक्ट खालामनांगौ। सेलेक्ट खालामनांगौब्ला जोङो बेवहाय गोबां माखासे एप्लिकेसनफोर दं। बेवहाय जोङो नांगौखौ जोङो फार्स्ट लेटार एबा सेकेन्ड लेटारसिम जों टाइप खालामनानै हो, अब्ला थाब फैगोन। पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट गाहायाव जों नुनो मोनदों, बे गोथांनि गाहायाव बाव थुनानै होदो। नोंथाङा माखौ नांगौ बेखौ। पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट, जों दानिया ग'आव थुनानै होदो। जों ग'आव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दानिया नायदो नोंथाङा, पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट। दानिया अनलाइन नुदों जों फिसानो, आं जुम खालामबाय, बाव क्लिक खालामनानै होदो। जोङो क्लिक खालामोबा बेबादि इन्टारफेस फैगोन। बेबादि इन्टारफेस फैयोबा जों नुनो मोनदों गोजौआव साबमिट अनलाइन मोनसे अपसन होदों, बाव थुनानै होबावदो। दानिया जों बेबादि इन्टारफेस फैबाय। जोङो एप्लिकेसनखौ फिलआप खालामनो हासिगोन। जोङो नायदो, जोङो बे पिआरसिखौ जोङो मानो थाखाय नांगौ? जोङो हायार इडुकेसननि थाखाय नांगौ। गोजौआव दंखायो सार्टिफिकेट फर हायार इडुकेसन। दानिया बे सार्टिफिकेटखौ नोंथाङा मा लेंगुवेजाव नांगौ? इंलिस बा इंलिस, एसामिस बा एसामिस, बेंगलि, बड', नोंथांनि थाखाय बियो चइस अपसन दंखायो। नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै होदो। बड'बा बड'आव फैगोन बियो सार्टिफिकेटआ। दानिया गाहायाव दङ एप्लिकेन्टस नेम, बेवहाय नोंथांनि मुं, डेट अफ बार्थ, मबाइल नाम्बार, बेखौ होजोबनांगोन। मेन्डेटरि बियो। पासपर्ट नाम्बार, बेखौ नोंथाङा गैयाबाबो अरजाया, बेखौ होनो नाङा। बेनि उनाव फादार्स नेम, मादार्स नेम, स्पाउस नेम, बेखौ होआबाबो अरजाया। आधार कार्ड दङबा नोंथाङा होदो आधार नाम्बार। पेन कार्ड दङब्ला होदो, गैयाबा अरजाया। इमेल आइडि, नोंथांनि सार्टिफिकेटनि थाखाय नोंथाङा गोनांथि जायो इमेल आइडिखौ होयोब्ला मोजां। दानिया कान्ट्रि, जोंहा इन्डिया, आसाम स्टेटआ दंखायो। डिस्ट्रिक्ट नोंथाङा सेलेक्ट खालामदो। साब डिभिसन, बेनिफ्राय रेभिनिउ सार्कोल, बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। भिलेज, टाउन, गासिबो सेलेक्सन अपसन दंखायो। बेवहाय खुनु टाइप खालामनांगौनि दरखार गैया। आरो मोनसे ओरैबायदि जायो, टाइप खालामनांगौबो जायो समाव जुदि अपसना फैयाब्ला। बिनि फार्स्ट लेटार एबा सेकेन्ड लेटारखौ टाइप खालामनानै हो, अब्लानो बे अपसना फैगोन। जुदि सेलेक्सना थायाखैब्ला आरो आदार्सखौ नोंथाङा खालामनानै हो। आदार्सआव खालामनानै होयोब्ला नोंथाङा अपसन गैयाब्लाबो टाइप खालामनानै होनो हागोन, अब्ला बे टाइप खालामनाया थागोन आरोखि। दानिया भिलेज अर टाउनखौ सेलेक्सन खालामखांनायनि उनाव पस्ट अफिस दं, मौजा दं। नोंथाङा डिस्ट्रिक्ट खालामखांनायनि उनावनो गासैबो बे गावबागाव अपसन जाखांफैजोबखागोन आरो एड्रेस गासिबो जाजोबखागोन। मौजा, जायखौ जों महकुमा होनो, बेनो मौजा।
पुलिस स्टेशन, बेनि उनाव चेक इफ रेसिडेन्सियेल एड्रेस सेम एज पार्मानेन्ट। जुदि पार्मानेन्ट एड्रेसजों रेसिडेन्सियेल एड्रेसजों एखेबा नोंथाङा बाव क्लिक खालामनानै होदो, अब्लानो नोंथांनि बे खनसे फिलआप खालामनायानो बाव जाफैजोबगोन आरो। जुदि नङाब्ला बेखौ क्लिक खालामनो नाङा, नोंथाङा फिन टाइप खालामबावनांगोन जुदि सेम नङाब्ला, पार्मानेन्ट एड्रेसजों सेम नङाब्ला। दा बियो गासिबो एखेयानो। जोङो गाहायाव फैथारनोसै। दानिया रिजन अफ एप्लिकेशन्स फर PRC। PRC एप्लिकेसनखौ माने PRC सार्टिफिकेटखौ नोंथाङा मानो थाखाय नांगौ जादों बेखौ बाव होनांगौ आरोखि। बेहाय दंखायो अपसन हायार इडुकेसन, गावनो दंखायो, बेखौनो जों दोनबानो जाहैबाय। नेम अफ द इन्स्टिटिउसन वेयर स्टाडि लास्ट, नोंथाङा बबे इन्स्टिटिउसनाव लास्ट फरायदोंमोन, नोंथांनि इन्स्टिटिउसनखौ बेवहाय टाइप खालामनानै होदो। बेनि उनाव बेखौ जोङो न' हो। डु इउ हेभ एनि क्रिमिनेल रेकर्ड, नोंथाङा क्रिमिनेल रेकर्डफोर दङ नामा, माबाफोर केसफोर दंमोन नामा, बेखौ नोंथाङा बाव अपसन मोनगोन। बेखौ गैयाबा न' होब्लानो जाबाय। पासपर्ट साइज फट'ग्राफ, जोंनो पासपर्ट फर्मेटआ 50 KB नि गाहाय जानांगोन, बिनि देरसिन जानो मोननाय नङा। जोङो बेखौ आपल'ड खालामनोबा जोङो नैबे ब्रस अपसनाव थुना होनांगोन। अब्ला नोंथाङा फाइल सिङाव हाबफैदो आरो लायदो। बेनि उनाव 2 नाम्बाराव दङ लेन्ड रेभिनिउ। लेन्ड रेभिनिउ जोंहा डकुमेन्ट्स नांगोन। लेन्ड हल्डिंबो होननानै बुङो नामा बेखौ जोङो नैबेहाय आपल'ड खालामनानै होदो ब्रस अपसनाव। बिनि फाइल फर्मेट साइजआ 500 KB जानांगोन, बिनि गाहाय जानांगोन, देरसिन जानो मोननाय नङा। जोङो 2 नाम्बाराव दङ कपि अफ इन्डियान पासपर्ट अफ सार्टिफाइड कपि अफ द NRC 1951, बेखौ जोङो मेन्डेटरि नङा, जों बेखौ होआब्लाबो अरजाया। दानिया 4 नाम्बाराव दङ भटार लिस्ट, नोंथाङा भटार लिस्टखौ बाव आपल'ड खालामनांगोन। बिनि फर्मेटआबो 500 KB नि गाहाय जानो नांगोन। बेवहाय दङ 5 नाम्बाराव दङ खमावनो 50 बोसोर जानाय नोंथांनि रेसिडेन्सियेल प्रुफ बेहाय आपल'ड खालामनांगोन। जुदि PRC जुदि दङबा, गोजाम दङबा, बेखौ नोंथाङा आपल'ड खालामनानै होनो नांगोन 5 नाम्बाराव। डकुमेन्ट्सआ गासिबो 500 KB नि गाहायाव गोजा, बेनाबो। 6 नाम्बाराव दं कपि अफ बार्थ सार्टिफिकेट, नोंथाङा होनो नांगोन 500 KB नि लेस बेबो। बेनि उनाव नोंथाङा SSLC सार्टिफिकेट एबा एडमिट कार्ड बेहाय आपल'ड खालामनो नांगोन। नाम्बार 8 आव दङ जोंना नाम्बारनिखौ जोङो नाङा, होआब्लाबो अरजाया। दानिया 9 नाम्बार दङ, जों बेखौबो होआब्लाबो अरजाया, इमप्लयमेन्ट सार्टिफिकेट। दानिया 10 नाम्बाराव दङ एप्लिकेसन फर्म, रेसिडेन्सियेल एप्लिकेसन फर्म, बेखौ जोङो डाउनल'ड खालामनानै लानांगौ। जों बे अफिसियेल वेबसाइटनिफ्रायनो मोनो, आं डिसक्रिपसनाव होगोन, नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानै ला आरो बेखौ जोङो आपल'ड होनो नांगौ 10 नाम्बाराव। बिनि फाइल साइजआबो 500 KB, बिनि खम जानो नांगोन। 11 नाम्बाराव दङ 11 नाम्बाराव नोंथाङा जायखिजाया नोंथांनि एड्रेस प्रुफ नांगौ, जेरै आइ कार्डफोर, जेरै भटार कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड बेवहाय होखादों, बिनि जायखिजाया मोनसे जोङो प्रुफ होनो नांगोन आरो बेबो 500 KB नि लेस जानो नांगोन। बिनि उनाव नं अफ पेज अफ बि प्रिन्टेड, नोंथांनो गांबैसे नांगौ बे कपिखौ, बेखौ नोंथाङा बेयाव नाम्बार होदो, गांसेबा गांसे, गांनैबा गांनै, गांथामबा गांथाम, आरो बेखौनो फिन खेब गाहायनि पेज स्केनावबो बेखौनो टाइप खालामनानै हो। बिनि उनाव नोंथाङा बाव खेबसा होदो। खेबसा होखांनायनि उनाव नोंथाङा प्रिभिउआव खनसे फिन नायफिनदो, साबमिट नोंथांनि लिरनायखौ जादोंना जायाखै, साबमिटनि थाखाय खनसे नायफिननानै बिनि उनाव साबमिटआव क्लिक खालामनानै होदो। साबमिटनि उनाव नोंथाङा 30 रुपिस एमाउन्ट दाननो नांगोन। बिनि उनाव नोंथाङा आइडि नाम्बार मोनगोन, साक्सेसफुल देखायगोन। बिनि उनाव नोंथाङा जास्ट 10 days आफ्टार नोंथाङा SMS फैगोन, बे SMS आव नोंथाङा लिंक मोनगोन, बे लिंकजों नोंथाङा नोंथांनि सार्टिफिकेटखौ डाउनल'ड इजियैनो खालामनानै लानो हागोन। दानिया जोङो एप्लाइ साक्सेसफुल जाखांनायनि उनाव माब्रैहाय जोङो सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लानो। आफ्टार 10 daysनि उनाव नोंथाङा नोंथांनि आइडि नाम्बार मोननायखौ, एप्लाइ साक्सेसफुलनि आइडि नाम्बार मोननायखौ नैबे गेट स्टेटास गोजौआव नुदों, अफिसियेल वेबसाइटनि सिङावनो थां, नोंथाङा गेट स्टेटास नुगोन, बे गेट स्टेटासाव क्लिक खालामनानै हो। बिनि उनाव नुदों जोङो चेक इ फर्म स्टेटास, जों बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि आइडि नाम्बारखौ इन्टार खालामनानै नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लानो हागोन।
बिदि नुदों जोङो बेबादि इन्टारफेस फैदों। क्लिक खालामखांनायनि उनाव एप्लिकेसन नाम्बार नोंथाङा बाव टाइप खालामदो आरो सार्च खालामदो। नोंथाङा सार्च खालामनानै नायबायबो थानो हागोन नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन ना हाया हाथ'गोन ना हाथ'वा बेखौ नोंथाङा नायबाय थानो हागोन आरो आफ्टार 10 डेसनि उनाव नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन।